अमा फिसा फानदोंमोन ओमफ्राय दिनै फाननो मोनसिगोन आरो आंनिनो अमाया बिमाबा आं आबैनो फुखाङो खनसे हरनाया आं भिडिअ बानायदोंमोन ना लोगोफोर आं इउटुबाव होदोंमोन नोंसोरबो नुखादों जानो हागौ जाय जाय आंनि भिडिअखौ नायदों ओमफ्राय लोगोफोर जोङो दा थांगासिनो दङ आरो आबैनाव अमा फिसा लायबावनांगौसो बागान बारलांनानै आबैनाव अमा फिसा लायनोसै ओमफ्राय अमा फिसा लायनानैसो आरो उल्था फैसाबावनानैसो फानबावनांगौसो लोगोफोर होमबा जोङो दा थांगासिनो दङ बिमा फिसा थांगासिनो लोगोफोर लामाया सान्दुं गोसाजों स्रां स्रां जादों लोगोफोर बिराद गोजान जायो लोगोफोर जोंनिफ्राय गोजान जाथारो सानफ्रामबो बेरायफैबाय थागौमोन आं रिल्स बानायबाय थागौमोन आङो खाथि नङा जाहैबाय नालाय लोगोफोर गोजानसो जाबाय नालाय आदा नालेंफोरा मोनसे माबा बाजैजों बिसोरखौ रिल्स बानायलायदों दा बे साहा बागानाव ओरै फैनायाव रिल्स बानायदों दा बेरायनो फैनायाव ओरैबाबो जों फैबाय थाखायो खिन्थु आं नुफेराखै आरो खनसेल' नुफेरदों आङो देवल मोनदां देवल मेलायाव नुदों खनसेल' डाइलग होफैदोंमोन बिसोरो स्टेजाव गाखोनानै फन लादों खोमा बेयाव फट' लालायलायदों बिमा फिसा बिफाखौ नेगासिनो दं नै जोंहा बिफाया अमा लायनाय दाबो सफैयाखै मामि बाबाखौ नेदों नों मा खालायदों बाबाखौ नेदों नायनानै जेबो रोंला खर'आव बिबार थुनायाबो बिबारखौनो थुफेरा बख'बाय थायो जिरनानै थाबाय जों बिमा फिसा नेबाय थाबाय अमा लायनायखौनो दाबो सफैया अमायानो लाबोहाय लाथ'गोन आं खेबसेसो नामा बालमा आगै गेलेबायदि ओरै थेबना लानोसै नामा गांलाब जिरनानै दंखायो नै जोङो है मानो बिदि मानो बख'जोबखो बख'नाङा होनदों नङाबा मेथाइ होनाय नङा गुबुन होनाय नङा नङाबा बायहांबाय मालाय मानसि ओंखारहांबाय जोंहा आरो दाबो गैया अमा फिसाया मेरला ओंखारनानै दङ लोगोफोर दिनै बावनानै मानो नेट नाङाखैसो होनफ्लांबाय थादों आंहा लोगोफोर नै अमा फानग्रा जायगाया बेनो अमा फानग्रा बाजारा मालाय अमा ओंखारबाय मानसिफ्रा बायहांबाय साफा सानै ओरै बाजार जायो बैथिं ओमफ्राय अमा फानग्रा बाजारा नैबे मैगं आरि फानग्राया बैथिं दाउ आरिखौ बैथिं फानो ओमफ्राय अमाखौल' बाहाय फानो आरो फानग्राफ्रा फानगासिनो दं मालाय बायग्राफ्रा बायगासिनो दं जोंहा आरो अमाया दाबो सफैया माबे माया बोरो गावनो खलांबाय बे माथो गाज्रिबारावलाय माथो खलांनांगौ नोंहालाय ओरैबाय लाबोस्ला माने मासे फाननो हाबाय नै लोगोफोरा अमा बुन्दाखौ 3000 400नि 3500 ब्र होनफ्लांबाय नङाबा 4000 होनबा मोनगौमोनदां 700 800सो 3500 फुरा मोनगौमोनदां 4000 होनबा बे बुन्दिसनि बुन्दाखौ लानानै थांबाय 3000 400नि अमाया ओंखारहांबाय नै दा हायाबाथाय लांफिननांगोनसो
जेरावखिना थांगु मामि आयै बे लंपेन्टआ मा नांखो ओइ जायबें आयु मालाय फिसा गस्लाखौ एखे गानदों आंजों मानो एखे गानाखै बाबाजों जों गस्लाया एखेथ' एखे सानै समान जाबाय नोंसिना एखे होननायखौ बोरै खिथाबाय थादों सानै समान बेहा खुगा गोलाव एसे अमाया